दा सिगाङो मुर्तिखौनो लाबोनानै फुजियोमोन दा माने बोसोरसेनि बारबायानो दायो जोङो मुर्तिनि जायगायाव जों सिजौ गायनानै दा आर'ज लानानै बिदिनो सिबियो आरोना दा माखासे आर'जफोराथ' बिदिनो आफा बोराइ बाथौनिफ्राय लानानैनो हेबजेननाय बेरा आर'ज लायो लोगोसे बिदिनो माइनाव आर'ज लायो बिदिनो माखिनि लानांगौ जायो बेखौ लायो आरो माने जोंनि दैदेनगिरि माखासेफोरा सोलायलांनाय हिसाबै जों सोलायबाय माने बाथौ धोरोमजोंनो सिबिगोन बिबारजोंनो माने सिगांफोरथ' बुहुद बोलि बायदिसिना बाथौ दङमोन नालाय बेफोरखौ सोलायनायनि गेजेरजों जोङो माने मुर्तिखौ माने खुलुमबाय थानो बिदि सानलायनायनि गेजेरजों माने जों बाथौ धोरोम हिसाबै बाथौखौनो गायनानै जों लोखि बिमाखौ बाथौनि नेमजोंनो सिबिलांगोन बिदि होननानै माने सोलायनाय जाबाय आरो बेबायदिनो सिबिलांनो नांगोन जेरै बाथौ धोरोम हिसाबैथ' एखे नेमैनो थांनो नांगोन माने सिजौ गायनानैनो जोङो बिदिनो सोलिलांनो नाजानांगोन आरो बड'लेण्ड इंख्रं आरो बड'लेण्ड निउस चेनेलखौ आंनिफ्राय खुलुमग्रोनाय जाबाय आङो दिनै माइनावस्रि सेन्टार लोखि फुजा खुंगा 45 बोसोरसालिया लोखि फुजाखौ दिनैनिफ्राय जोङो जागायजेननाय जाबाय बेखौ जोङो बाथौआरि धोरोमनि खान्थिजों जोङो फुजिनाय जादों दा जोङो दिनै जोबोद गोजोननाय मोनदों जे जोङो निउस चेनेलनि गेजेरजों जों बेखौ प्रसार खालामनो मोननायखौ जोंनि कमिटिनिफ्राय जोबोद गोजोननाय मोनदों माने मोजां बयबो जोंनि राङापारा हालाम एबा आसामाव थानाय गासै बर'फ्रानो जोंनि माइनावस्रि सेन्टारनि लोखि फुजा बोसोरसालिया खुंनायखौ बयबो मिथिगोन लोगोसे जोङो आं फोरमायनो नागिरदों दे दिनैनि दिनाव हमना ला बे माइनावस्रि सेन्टार लोखि फुजा फोरबो खुंनाया दिनै फैयै फैयै माने 45 बोसोर जाबाय आरोखि दिनै बिदिनो जोङो लोखि फुजा खुंनाय बाजेटखौ जोङो मा खालामनाय जायोमोन जोङो गामाखालि बोसोरफ्राव खमसे खम 4 निफ्राय 5 लाखसिम जों बाजेट खालामनानै खुंबोबाय थादोंमोन नाथाय जों देग्लाय फोरमायनो गोनां बाथ्राया बेनोदि जों देग्लाय गोख्रोंसिनै जोङो खुंनाय हाबाफारिखौ लादों देग्लायनि बाजेटआ खम नङा देग्लायनि बाजेटआ मथा मथि 6 निफ्राय 7 लाख अर्थात बे 6 निफ्राय 7 लाख थांगोन बर्थमान दासिम 6 लाखआ थांगासिनो दङ थेवब्लाबो जोङो गासै फालांगिरि दिनै फालांगिरिया माइनावस्रि सेन्टारनि गासै फालांगिरिफ्रा रावबो फावसायाखै रावबो गियाखै दिनै बे जों जि हाबाफारि लादों बेखौ खुंफुंनो थाखाय बयबो जानजि खाफ्रादों बेनिखायनो जों गोग्गानानै बुंनो हाबावगोन जे देग्लाय गामाखालि बोसोरफ्राव जोङो गेदारिं हिसाबै रायजो राजाखौ बे ओनसोलनि एबा जोंनि भारत आसामनिनो गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो माइनावस्रि सेन्टार राव लोखि फुजा फोरबोखौ नायनो फैयोमोन फैबाय थाखायो आरो लोगोसे देग्लाय जोङो फोसावनो मोननानै जों आसा खालामनो हायो देग्लायनि लोखि फुजायाव माने 10,000निफ्राय 15,000सिम गेदारिंखौ जों नुनो मोनगोन होननानै जों गाबोननि साननिफ्राय जों आसा खालामनो हायो बेखिनियानो दा आरो जोङो कमिटिनिफ्राय आङो सेक्रेटारि हिसाबै फोसावनो गोनां बाथ्राया बेनोदि बे फुजाखौ जोङो प्रखाखननि पारमिसन लानानैसो खुंनाय जायो बेनिखायनो बेवहाय जेबो दाङाबाजि जानायनि जेबो सम्भब थाया आरो लोगोसे जोङो कमिटिया ओरैबायदि गोख्रों राहा लानाय जादों जे जोङो 24 घन्टा जोङो भलन्टियार्स जोङो 12 जन खरै जोङो डिउटि होनानै जोङो सेन्टारनि फुजा बावसालि एबा सेन्टारनि सोरगिदिं आबहावाखौ नायथिंनो थाखाय जोङो भलन्टियार्स दाना लानाय जादों जों दिनैनिफ्रायनो जोङो बे भलन्टियार्सनि नायदिंनाय हाबाफारिया जागासिनो दङ आरो लोगोसे फोरमायनो गोनां गुबै बाथ्राया बेनोदि जोंनि बे फुजा चौहदाव फुजानि सोरगिदिं बाउन्डारिनि खाथि खाला मथा मथि 200 मिटारसो गोजाननिफ्राय जों मोजां नोजोर होनो थाखाय जोङो कमिटिनिफ्राय जोङो भलन्टियार्सफोरखौ जोङो बिथोन होखादों बाथ्राया बेनोदि जोंनि बर'फ्राथ' किसुमान उन्दै गथ'फ्राबो जुमाय लोंनानै निसा सिगारेट गान्जा सोबनानै दिनै बेरायलाबायनानै बाइक साखावलाबायनानै
गोलैलाबायनानै सोरखौबा एक्सिडेन्ट माबा माबि खालामनाय जाथायफोरखौ जों नुबोगासिनो दं जों बेखौ एलार्ट खालामनानै बेखौ नुनानै बेखौ सिन्था खालामनानैनो दिनै कमिटिनिफ्राय जों बेफोरखौ जोङो गासैबो राहा लामा जोङो माने होबथानायनि राहा लामाखौ खालामखानाय जादों दा बेजों लोगोसे दिनैनि बे जिथुनाखि जोंनि माइन'रिटि सेन्टारनि मुसुखाखौ दोनथ'नानै जोङो मुसुखाखौ दोननानै बिबार एबा दैहु जोंनि बाथौ धोरोमनि नेमखान्थिखौ लानानै सानब्रैनि जों हाबाफारि लानाय जादों सिबिनो थाखाय बेखौ मेलाखौ ओमफ्राय बेजोंनो लोगोसे माने दिनैनिफ्राय जों नैबे फुजा मेलाखौ आर'जनि गेजेरजों दिनैनिफ्राय जागायजेनबाय दिनैनिफ्राय 31 माबासिम अक्ट'बरसिम थाहैगोन फैगौ मंगलबारसिम दिनैनिफ्राय जों आराम्भ' खालामनाय जाबाय बेखौ जागायजेनबाय आरो सानदों आङो माने गासै जोंनि फालांगियारि रायजो राजाजों लोगोसे लोब्बा लाफानानै सहाय सहयोग लानानै आरो लोगोसे देग्लायनि बे जिनुकि जोंनि फुजा मेला लोखि फुजानि मेला बेखौ मोजाङै मोजांनो खुंफुंलांनो हागोन सानदों आङो आरो बेबायदिनो जोंहा गोबां बिदिनो मोसाखावरि बेबायदिनो हांख्रायनायबो जादों लोगोसे जों आर'ज हान्जाखौबो जोंनि माइन'रिटि सेन्टारनि साखाथियाव थानाय 1 नं गेरगुआजुलि सा खोन्दो बिथांमोनखौ जोंनि बाजार बे फालांगियारि कमिटिनिफ्राय हांख्रायनानै लाबोनाय जादों आरो बिथांमोनाबो जोंनि हांख्रायनायाव गोसो गोजोनै बेयाव दिनै नुजाथिफैनानै आर'जखौ जाफुंसार होदों आंनि बर्थमान माने आलासि महरै बाहागो लानाय गैथ'वा आलासि महरै लागोन गाबोननिफ्रायसो लागोन गाबोननिफ्राय जों गोबां बिदिनो आरो दा मोनाबिलियाव दं हमना ला जोंहा थियाटारबो दं दिन्थिनाय बे थियाटारावनो जोङो मा होनो मुंदांखा सावथुनगिरिफोर बिथांमोनखौ जों जेरैहाय प्रेक्टिकेल आरो अनिल बिथांमोनखौ हांख्रायनाय जादों बिथांमोना अलरेडि दा फैगासिनो दं होननाय जों खोनादों दानि बावैसो खोनानाय बायदिबा बिजिनि बारबोबाय होननाय खोनादों बिथांमोना फैगासिनो दं दा बिथांमोनखौ जोंनि थियाटारनि हलावनो बिथांमोनखौ श' खालामनो होनाय जागोन आं दिनैनि नोंथांमोननि बे निउसनि गेजेरजों फोसावनाय जाबाय आरो बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार ग्रेन्ड i10 नियस i20 N-लाइन अरा भेरना आल्काजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो नोंथाङा बङाइगाव सापागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव सापागुरि र'ड